जों गावनि हायावनो उदांस्रि नङा बर'आ गावनि हायावनो रैखाथि गैला नामा? जों गावनि हायावनो उदांस्रि नङा बिटिआर होनो गिदिर गिदिर गारि लानानै मानसिफ्रा बेरायो खिन्थु बेखौ रावबो कन्डेमनेसन खालामनो साहसबो फैयाखै अन्थाव बाथाव बर'खौ बेखौ गाग्लि गुग्लि मैया आङो हस्पिटालाव खबर लादों हस्पिटालाव खबर लाबा बे बिथाङा मैया ओंखारलांबायमोन थिग 2टासोआव रिलिज जादों हाराया मोनब्रैसो बायदों बर'आ गुबुन हारिजों गादब जानायनि बिदिन्थिया नैबे सावगारियानो जों गावनि हायावनो उदांस्रि नङा थारैनो मा जामारदों गोजोननि बिटिआरआव जों गावनि हायावनो उदांस्रि नङा जे जाहाथे बर'नि उपराव बिदि अत्याचार खालामनायखौ बा जनजातिनि उपराव बिदि अत्याचार खालामनायखौ सह्य खालामनाय नङा रैखाथि गैला नामा गोजोननि बिटिआरआव बर'आ जों गावनि हायावनो उदांस्रि नङा आफार आसामाव होखारजानाय बेयाव हाबफैजोब्बाय रावबो नाया हाजार हाजार लाख लाख पपुलेसन जानानै दा भर्तिक जानानै दङ रावबो नाया खालि गारि लायै लायै गोसोम गारि लानानै गिदिंबाय थायो मानसिफ्रा जोंना लिडारफ्रा बिटिआर ओनसोलनि चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव बे जाथाया जादों जों गावनि हायावनो उदांस्रि नङा 20 तारिखआव हाग्रामा ब्रिजआव चिरां डिस्ट्रिक्ट थाना आमगुरि बेहाय सासे बर' ड्राइभारखौ गाग्लि खुनुरुखुमै बुथारनायनिफ्राय थैनायनिफ्राय बासिदों बे मोनसे बिटिआर ओनसोलाव बिटिसिआव जास्ट थानानि पुलिसफ्राबो दंमोन एकदम गाख्रेब बुनायखौ नुनानै आं दिनै प्रेस मिट खालामदों जों गावनि हायावनो उदांस्रि नङा साननि समावनो सासे बर' सुबुंखौ इनाय बुग्लिनाय जाथाया बिटिआर ओनसोलावनो सोमोनांहोदों जों गावनि हायावनो उदांस्रि नङा बिटिआर हालामाव जिहादिफोरनि सायाव गोख्रों राहा लानांगौनि थाखाय चिरां जिल्ला बर' हारिमु रैखाथि आफादनि आफादगिरि शंकर इस्लारिया खौरां बिजोङाव गोख्रों बिबुंथि होदों जों गावनि हायावनो उदांस्रि नङा दाख्लै 20 तारिखआव हाग्रामा ब्रिजआव चिरां डिस्ट्रिक्ट थाना आमगुरि बेहाय सासे बर' ड्राइभारखौ गाग्लि खुनुरुखुमै बुथारनायनिफ्राय थैनायनिफ्राय बासिदों बे मोनसे बिटिआर ओनसोलाव बिटिसिआव जास्ट थानानि पुलिसफ्राबो दंमोन एकदम गाख्रेब बुनायखौ नुनानै आं दिनै प्रेस मिट खालामदों ओमफ्राय बे जेहादी संगठनफोरखौ आं दिनै बे मिडियानि थ्रुयैनो वार्निं खालामदों जे बेबायदि जेहादी संगठनखौ जोङो खुनु प्रश्रय होनाय नङा ओमफ्राय बिटिआर सरकार प्लास आसाम सरकार आरो भारत सरकार बेखौबो गोख्रोङै होनहरनाय जाबाय जे जाहाथे बर'नि उपराव बिदि अत्याचार खालामनायखौ बा जनजातिनि उपराव बिदि अत्याचार खालामनायखौ सह्य खालामनाय नङा दिनै बिटिआर होनो गिदिर गिदिर गारि लानानै मानसिफ्रा बेरायो खिन्थु बेखौ रावबो कन्डेमनेसन खालामनो साहसबो फैयाखै अन्थाव बाथाव बर'खौ बेखौ गाग्लि गुग्लि मैया आङो हस्पिटालाव खबर लादों हस्पिटालाव खबर लाबा बे बिथाङा मैया ओंखारलांबायमोन थिग 2टासोआव रिलिज जादों हाराया मोनब्रैसो बायदों आं होनबाय नों हारा मोनब्रै बायनानै बोरै थांखो होननानै आं एसे एनैबाबो साहाय्य होबाय आं अननानै ओमफ्राय बे होनबाय फैसायानो गैया बेनाव रावबो साहाय्यबो गैया सरकारिबो गैया बेसरकारिबो गैया बे रिलिज जानानै कसुगाव गावनि न'आव थांबाय आरोखि बे मोनसे अत्यन्त बेदनादायक दुखुनांथाव काहानि जादों आरोखि माने दा बर' समाजाव प्रत्येक अर्गानाइजेसनाव बेखौ इनिशियेटिभ लानांगौ आरो कन्डेमनेसन खालामनांगौ आरो बेनो जथ'पजुक्त साहाय्य होनांगौ जाहाथे बिनि फरियालाबो सोलिथों आरो बिनि ट्रिटमेन्टआबो जाथों ओमफ्राय बै कालप्रिटफोरखौ इमिडियेट बे भिडिअ फुटेजाव नायनानै हमजोबनांगौ सोर दंमोन आरो बेबायदि बार बार खालामबाय थागोन बेहाय बर'फ्रा गथ'फ्रा ट्राइबेल गथ'फ्रा बा नन ट्राइबेलाबो बाव आड्डा मारियो बेखौबो माबा मोनसे खारन खालामनानैसो बुग्लि हरजोबगोन बिसोर दा टारगेट दङ प्रत्येक जायगायाव बिसोर दखान सहराव लौथि अस्त्र लानानै थायो जै चान्स मोनबाय बिसोर एटाक खालामबाय
बे जिहादी संगठना बेसोर गासिबो एक्टिभ जोंनि मानसियाथ' एक्टिभ गैया बर'फ्राथ' एक्टिभआनो गैला दा आं बेखौ अनुरद खालामो जाहाथे सरकारा बेखौ गोख्रोङै पदक्षेप लायो बिटिआर सरकार बा आसाम सरकार प्लास भारत सरकाराबो बेखौ नायनांगौ दरकार दं सारा जिहादिया बिटिआरआव भर्ति जानानै दं क'क्राझारावबो आं गिदिंबाय थायो नायबाय थायो दिप्लाय बिलावनो गासिबो हाबजोब्बाय खुनु संगठन लिडारफ्रा गारि लायै लायै गिदिंजोबो गासिबो खुनु रावबो दाबो मोनसे बुङा नांगौ जाहाथे बे जिहादी संगठनखौ टटेलि खतम खालामनांगौ आरो रायजो राजाफ्रा बे खेत्रआव सहाय सहयोग खालामनांगौ गथाय जनजाति हक नान जनजाति हक सनातनी गासिबो बे जिनिसखौ दृढ़ पदक्षेप लानांगौ नङाबा बेयाव थांनानै थानो बे बांलादेश खालामगासिनो बिटिआर ओनसोलखौ तदन्त खालामनानै कालपिटखौ पानिशमेन्ट खालामनांगौ इमिडियेट दा खुनु पुलिसाबो केस रेजिस्टार लायाखै आयेनखौ आखायाव लानो रावबो अधिकार गैया आंबो गैया बे जिहादिफ्रालाय अबेनि बिलाय सोर बिसोरलाय आयेनखौ लानो